खोलि जुगाव सैथो जुगा फैफिनबाय नामा? सैथो जुगनि बादि सासे आइजोआ मोननो हादों बिमा गंगा देवीनि बोर। सैथो जुगनि बादि बिमा गंगा देवीया ना गुरनो थांनायाव सासे आइजोनो मानेकखौ नुजाथिहोदों। बिमा गंगा देवीनि बोरजों मोननो हानाय बिमा गंगानि मानेकजों गोबां बेरामफोरखौ फाहामनो हादों आइजोआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों चिरां जिल्लायाव। चिरां जिल्लानि सान्थिपुर नांदरबारि गामियाव ओंखारदों बिमा गंगा देवीनि मानेकजों गोबां रोखोमनि बेराम फाहामग्रा सासे आइजो। थांनाय रबिबाराव आइ दैमायाव ना गुरहैनाय समाव मोनबोदों बिमा गंगा देवीनि मानेक दरले बसुमतारी मुंनि सासे आइजोआ। नोंथांनि देहायावबो जुदि उदैयाव अन्थाइ जानाय, लिभारनि जेंना, उदै सानाय, मोदोम सानाय, पेरालाइसिस बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन बेरामजों भुगिनानै दङ नामा? जुदि नोंथाङा फोथायनानै बे मुलिखौ लोंनो गोसो अब्ला नोंथाङा नैबे जानबुं अनजिमा 8811988447 नङाब्ला 7086528628 जानबुं अनजिमायाव सोलादला हरनो हागोन। दा फिसाफ्रा गामिनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा मुलिखौ दायैनिफ्राय लांनो नागिरदों, नोंसोरो दा लांफैनो हासिगोन। मानो होनबा बे मुलिया जाहैदों दिनै गोदान। बे मुलिया दा मानो होनबा उदैनि अन्थाइ जानाय आरो किडनि देम जानाय, गम लेबार गेस्ट्रिक जानाय बेखौ फोसाबनायनि थाखाय दिनैहाय अपेनिं खालामबाय, लांफैनो हासिगोन। नाथाय बे मुलि गोदाना बारा गोबाव थाया, जेठ माससिमल' थागोन। जेराव गावनि बे मुलिया दा जाहैदों बिमा गंगानि मानेकसो, गावनो दै ओंखारो। ओमफ्राय होनब्लाबो होननायाव दैखौ होदेरनो थिनदों, बारा गोबाव थाया। जेला जेठ मासनि दान सफैबाय गावसोरो थांफिनगोन जाहैदों। दा जेठ माससिमबा खय मास जाहैनाय जायोथाय? बैसाग जेठ होमबा 7 मासल' थानिगोन आरोखि बियो। ओमफ्राय बे बिमायाव ना गुरहैदोंमोन, बिहामजोआ थिनहरदों आंखौ। बिस्रा सिगां गुरबाय, आंहा उनाव, बिसोरनि आवलायखांनायाव आङो उनाव। ओमफ्राय दानाबा बिसोरनो आवलायनायाव बिसोर नुवाखिसै आरोखि। मानो होनबा बाला गोजा, हान्थुसेल' दैयाबो। ओमफ्राय बिनि सिगाङावबो मानसि दुगैनानै दं। बे समाव रबिबार दिन ना, 8था बाजियावनो थालुका दुगैदों आरो बेस्रा। बेबो नायस'ना, गैया नुवा। आरो खोलाहा हिनजावफोर दुगैदों, होनबाबो नुवा। थिग आङो जेखाइ सानायजों ओरैहाय एसे साजों 9 बार गिदिंबाय। गैया, बे जेखाइ सानायखौ बोखाराल'सैनो बेखौ 9 बार गिदिंनायखौ आगदाजों 9 बार गिदिंदों आरो बे। ओमफ्राय आगसिथिं 9 बार गिदिंबाय दा। गैया, बे नाखौ बिसोरजों थांदेरबाय आं। ओमफ्राय बे गेजेराव ओरै दन बायदि गिदिङा होनबा, बेहाय खनथाम दावखोबाय, थिन सैथो। बेनिफ्राय गोदोनानै थाबाय आरो। बे लोगोफोरजों दायो थांनाय समाव लांफानोसै होनदोंमोन आं। ओमफ्राय थांदेरबायबो आङो, बिसोरखौ गारबोबाय आं। नोंसोर गुरलांदो, आं गुरलांला होननानै। मानो? फै साहाजों गुरलांसै होनदोंमोन। ओमफ्राय बिसोरबो नुवासै, आंबो बिसोरनोबो बाइकखौ गैया, आं ओरैबायदिखौ लांनो होननानैबो। मनायैनो सुनानै गारहरजोबनाय, खबाइबोथ' नंखाया। बेखौ गारहरजोब्बाय, नाखौ फुरजोब्बाय। मनाखौ मोजां सुनानै जेखाइयाव सोनानै लाबोबाय आं। ओमफ्राय मनाखौ खोबनानै लाबोबाय। ओमफ्राय फैनानै बोरायखौ गाबज्रिबाय आं, बिफा अबाव थांदों नोंलाय? ओइ होनहरबाय। ओमफ्राय बे जेखाइनिफ्राय मुलिखौ ओरैहाय दंखलखौ साखो होनानै नैबेहाय बायह्रायाव बे इन्जुर सेराव दोनहैदो होननानै नैबेहाय मन्दिरावनो, खिन्थु बिथोराव सोनायनि बाइकखौ होआखै। ओमफ्राय बेनिफ्राय बेखौ देवसिनाव सोंहैबाय आं गाखोहोनानै। बेखौ बिथोराव सोनो मोनथ'वा, उद्रायग्रोनांगौ। उद्रायबाय, बेनिफ्राय सप्तासे थानानै फुजा खि फुजा
बिमा गंगानो फुजा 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 7 बार फुजा होनानै नै दा दिनै अपेनिं खालामो। दा मा बेमारा हामो? बेयो दा होनदों उदैनि अन्थाइ जानाय, लेबार जानाय, बेदर जानाय बेखौ फोसाबनायनि मुलि जाहैदों आरो। दा बेखौ जेनेबा लोंनो लाङोब्ला जेनेबा दुगैयै लोबै बिमा गंगानो बिबार जरासे होनानै फैसा थाइनै होनानै धुप खाथि थुनानै बेनिफ्रायसो बे मुलिखौ लोंनांगौ जाहैदों। आरो फटकबो खेबजाबावासो गोमोरो नोंनो देखायबाबो नोंनो नुजाया। ओरैनो मा बाराय हरनाय जागोन मुलिखौ? दा बेखौ बिस्थिबाराव रबार खालामगोन आरो ओमफ्राय मासाव खननै जागोन पुर्निमा अमाबैसा बिस्थिबार बाराय। जायगाखौ बुंनो? जायगाया नांदरबारि, सान्थिपुर नांदरबारि। बेनिफ्राय थाना रानिखाथा, पस्ट अफिस सान्थिपुर। दिनैनिफ्राय हरजेनगोन? औ दिनैनिफ्राय हरजेनगोन आरो फैगासिनोबो दङ नै।